हेलौ लोगो आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाहरबाय ओमफ्राय नै जोंहा माइ रोगानो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर बेखौनो नोंथांमोनहा जोबजासे नायलांबानो जाबाय ट्रेक्टरजों माइ रोगानो नागिरदों आरोना ओमफ्राय गोजानखौ खाथियावनो लाबोनानै रोगानांगौ गोजानावथारसो माइ रोगानो थांगासिनो बाबा ट्रेक्टराव गाखोयो नोङो नै ट्रेक्टरा नै माइया मोनजोब्बाय नै रेबबावसैसो नै लोगोफोर रोगागासिनो दलद था दलद जोयो थाबाय थौवा ट्रेक्टरा सौवो सोरबा नै लोगोफोर रोगागासिनो Kalah. Kenapa kena mahal mende? Bola berapa? Berapa? Enjor gudung. Nei liksom nei. Det phóng lên đấy. Này là cái phần mai rồi cả này, già baवैसो मेंनानै
นี่พุสกาเอาไปเดี๋ยวฉันว่าคำเลยไข่เลยจึงนะคะสลับสมาธิหรือการคือกระพระเดียนชัดเจน